जायखिजाया जाखिनि जाथाय जादों बेनि थाखाय जों दङ गासिबो स्टुडेन्टस इउनियनफोरा जों खौसे जागोन सरकारफोरा जोंनो हेल्प होआबाबो जों स्टुडेन्टफोरा हेल्प खालामगोन जोंहा गोबां जिएसफोर दङ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिबो जोंहा कन्टेक्ट दङ नाथाय बेनि थाखाय जों जा इलिगेल खामानि मावदों बेनि थाखाय जों एक्सन लागोन जोंहा जोंनि सायाव जों स्टुडेन्ट हिसाबै जों मावगोन सोरखारनिफ्राय जों बेखौनो हेफाजाब बिहरदों जाहाथे आंनि लोगो उन्दैनिफ्रायनो लोगो मोनबोदों उन्दै समनिफ्रायनो एलपि फरायनायनिफ्राय बेनि थाखाय जाहाथे जाखिनि इलिगेल खामानि जादों बेनि थाखाय सरकाराबो जाहाथे सापर्ट खालामो प्रमद बर' सार नोंथांखौ आं गोदोनिफ्रायनो इमान मानिबोदों नोंनि बोसोनजोंनो आं बेसिम आवगायबोदों नाथाय बेखौ नों सुफुंनांगौआ जोंनि गोनां दायथ' मानो होनबा नोंबो एबसुमोन जोंबो एबसु दा नाथाय बर' हारिखौ जों बिब्दि ओरैनो सिरि सिरि थानानै डेभेलप खालामगोन बेखौ आं सानाखै जोंहा मावनो गोनां गोबां खामानि दङ नाथाय बेखौ जों फोरमायजोबनो गोनांबा सानसे हरसे रायलायबाबो जोबा जोंहा फोथायनाय दङ बड'लेण्डखौ जों मोनगोन खिन्थु नोंसोरबायदि जि खामानि मावगासिनो जोंहा गोबां दुखु दङ आरो एबसुफोराबो दिनै मानो फैयाखै आं बेखौ दुखु मोनदों आं गोबां ओजोंनिफ्रायबो इनभाइट खालामहरदोंमोन नाथाय फैगासिनो होनदों नाथाय फैबा मोजां मोनगौमोन जों बिब्दि गाज्रि बुंनो थाङाखै नाथाय जाखिनि जाथाय जादों बेनि थाखाय खबर लाजानायखौ जों लुबैयोना आयं जाखिनि जादों जा इलिगेल आखाइखौ खाख्रबनानै मानसिखौ सोरबा ट्रिटमेन्ट होयो नामा बहा नुदों बिब्दिथ' नुफेराखै जों दुनियायाव बुथारखानायखाना हामखांनायनि उनाव मारैहाय थैफिननो गोनां जाखो खाख्रबनानै मानो ट्रिटमेन्ट होनांगौ जाखो आयं लास्ट कमेन्टखौ बुंलाय लास्टआव मा जादोंमोन जों दं बिसोरनि थाखाय जोंनि फिसा जों गासिबो आयंआ गुबुन बिमा बिफाबाबो जों बिनिनो फिसा जों गासिबो बिदा फंबाय जों गासिबो खौसे बर'फोरा खौसे जायोबा जोंखौ रावबो लाखिनो हाया जों गासिबो खौसे जानांगोन जा रबिनानि बेलायाव जानानै थांबाय बेखौ जों गोबां दुखु मोनदों खिन्थु उनावहाय बेबायदि खामानि जेबो जाया बेखौ जों हास्थायो जिएनआरसि हस्पिटालनिफ्रायबो जों बेखौ रिकुवेस्ट खालामहरगोन जाहाथे बिब्दि खामानिखौ उनावहाय मावा बेनि थाखाय जों नोंथांमोननाव रिकुवेस्ट खालामहरगोन नाथाय जुदि उनावहाय माबा मोनसे खोनाबावोब्ला जों माबा मोनसे मावनो थाखाय जों गासिबो खौसे जागोन बर'फोरा अननानै बिब्दि खामानिखौ जेब्लायबो दा मावसै होननानै जों जेब्लायबो एसामिसफोरखौ गुरैयै खावलायहरगोन बुंनो गोनांबा गोबां दङ नाथाय नैबे ममेन्टआव जोंहा रुबिनाखौ बिदाय होनायनि सम दङ बेखौ जों गोजोनै बिदाय होनांगोन जाहाथे बिब्दि उनावहाय जाया गोबां बर'फोर बिब्दिनो थैगासिनो नाथाय बिब्दि जाथाया जेब्लाबो जाया बेखौ जों एसे गासिबो केयार जानांगोन नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन